लोगोफोरनि सनो हनै सिख्लाफ्रा Barsin, mira, Barsin, Barsin. Mira, Barsin. Hello, लोगोफोर गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरगोलायबाय आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दं होननानै नै मादैया दिनै मा देखायलांबाय थानोसै संनाय जानायजों लोगोसे गामियाव मा खामानि मावो बेखौ देखायलांबाय थानोसै नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ दसेखिनिखौ थाथ'नानैबाबो लोगोफोर नै मादैमोनहा सबाय ओंख्रिखौ सारायावनो रुबाय कुकाराव रुबाय थायासै ग्लाब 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 दिनै अम्बुबासिनि अमाजों जानो लुबैदों जोङो बेसे एवनाय जानो ना लोगोफोर एवनायखौ मालाय बायो ओंख्रिजों संहोलांनानै जाबासो एखमबा इन्टारेस्ट नाङोना अमाफोरखौबो ओंखायनो मादैमोनहाबो दिनै नै सबायजों जानो होनानै अदाबावनो ग्लाब ग्लाब रुबाय बानलु गोरानबो एसे गारसनखाबाय दा सानायाव गेब्लेसिगोन खारदै होनसै अमाखौबो लेडिसफ्राल' जायो रायजोफोर आंनि मालिकआबो जाया आरो फंबाय सानैयाबो जाया आरो आंनि बिहावाबो जाया जों हिनजावफ्राल' सोबखौनो जायो नाजों संनोसै जायो अमा जाया बेनो जोंहा अमाजों होख्लायनोसै मादैमोनहा फुरा जाखावनोसै दिनै गरमबाबो मा जानो ओंख्रि जानायालाय ना रायजोफोर दानिया खारदै होनोसै लोगोफोर नै खारदै बेखौबो हिसाबथि होनांगोन बाबद्रायबाबो दिगदार जायोना रुइनायनिल' खारदै होनाय लोगो नै महरानो सोलायबोजोबो ना लोगोफोर नै जोंना संनाया आराम्भ जानोसै दाना सबायखौबो रुखांबाय नै ओरै खांबाय दाना ओरै थाव सेरनोसै सबाय होसोनसै लोगोफोर नै सनो जा गोथाव जाखासिगोन जोंना सबायजों अमाजोंना लोगोफोर जायैया गोबावथारसैमोन लोगोफोर बिदि ओंख्रि जायैया जि मोजां नै मैथा मा मैथा होनो मैथा गोजा नै गंगार दुन्दिया खानसै लोगोफोर सबायाव होनो गंगार दुन्दिया जोंनाव गैया दे लोगोफोर आं नैबे बाहागि बिहावनि बिजावजालि मोनावसो लांफैदों गंगार दुन्दियाखौ गोथाव मोनोना बेबायदि गंगार दुन्दिया होबा लोगोफोर जोंना नै सबाय ओंख्रिया फाइनालि मोनबाय नै जा गोथाव जाखाबाय दे गंगार दुन्दिया होनायजों तेजपाताबो सेरबाय टेस्टि हेलो लोगोफोर नै मादैया ओंखाम जानोसै संख्रि लानोसै सबायजों अमाजों लाबाय होखावनोसै जानाया जायै लोङै रायजोनि महिलायाव खामानि मावनो थांनोसै दिनै आमथिसुवानि बन्दबो हेपि सानडेजों लोगोसे बुहुद बरिया जागोन दिनैनि खामानिया बन्द दिनबाथाय इन्टारेस्ट मोनोना मावनो दांनो नै लोगोफोर ओइ बनिथा बैहाय लेबु हानाय दं नामा हरहाय एसे लेबुबो जानोसै मादैया एसे अमा जानोसै नै मादैया अमा बेदर अमाया जों लागोआव सिथाराखै बै आदाबारियाव सिथारदों
नै लोगोफोर मादैया नै थांनोसै मायाव थांगोन खोन्थालांबाय थानोसै दिनै आमथिसुवानि महिलाफोराबो हौवाफ्राबो गासिबो ओंखारनानै खामानि मावो आंबो नै दसे नुजाहैनो सिखा खंखाइ लाखाबाय नै सिखा खंखाइ बरदांदांनो मादैया जि सुट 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 हाग्रा एवहैनोसै रोङाबाबो सोलोंहैनोसै ना मादैया नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै औ नै रायजोफ्रा हाग्रा एवनो थांजोब्बाय लोगोफोर ज' गासिबो थांसै नै फैदा नै जोंहाबो ओंखारबाय ज' थांजोबनोसै एवहैनोसै जागायबाय लोगोफोर नै जोंना हाग्रा एवनाया लेडिस पार्टिफ्रा लागाव धुमधाम जालायबाय नै महिला पार्टिया बाथाबारि महिला पार्टिया ग्रोम ग्रोम गयाबो नै बिराद मोजां जाहांबाय देख्रां देख्रां नै नायग्रा बिथां माबार एवदो दे ओइ बोरै जाखो टाउननि सिख्लाया मारै मासो जालायखो गावलियाजोंसो मिलायफैलायखो टाउननि सिख्लाया जों गावलियाजोंसो मिलायफैलायबाय टाउननि सिख्लाफ्रा हा टाउननि सिख्लाफ्रा सोर सेथि थाखोआव उथ्रिनाय मेट्रिक उथ्रिनायफोरखौ बरायदों जों लागोआ ओरैनो गसंनानै गावखौ खुलुमो समानथाराय गोजौआ लाजिलायलांबाय बिस्राफोरना बुक्स ना बुक्स दां बुक्सफोरबो होदों बेल' नङा नों बेखौ मोननानै बेनिफ्राय साबसिन बै माबायाव गोजौ लेभेलाव गोजोन्थों दानि गावबुरा मदाराम ब्रह्मआ दानि होननायखाय गोदान जाबाय नामा नंगौ हा गोदान सारदों औ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्डार 17 फुटबल खेलायाव सबसे बांसिन गल सोनाय बे बाबु फार्स्ट डिभिजन पास जानायानो बेनोबो रायजोआ एसेबाबो गिफ्ट होबाय प्राइज होबाय माला निउसआ मैया गावसिनि डिस्ट्रिक्टआव दां बांसिन स्क'र खालामदों ओमफ्राय बेस्ट फिल्डार जादों औ बेनिफ्राय साबसिन हांसो खेला गेलेनो नागिरबाय लोगोफोर नै हांसो खेला आइजोफ्रा हौवाफोरनि फुटबल खेलाया जोबखांनायनि उनाव आइजोफ्रा नै हांसो खेला गेलेनोसै हांसो खेला रायजोफोर हांसो खेला बारसिन मिरा बारसिन मिरा बारसिन लागा
ओइ एन्टारेस्टहाय ओइ देग्लाय जेन्ट्रेस जाखादोंना ओइ ओइ ओरै देखायहरलाय ओइ हांसो मोनग्रा फैखौ मोनबाय थिखां माबा थिखां